आं बे समाव नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै बेखौनो फोरमायनो सानदोंदि जे दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आरो NDFBनि मोनब्रै फ्रेक्सनजों ज' गोरोबनानै थांनाय 2020 मायथाइयाव जा BTR गोरोबथा जादोंमोन, बे BTR गोरोबथाया दिनै 6थि बोसोराव आगान सुरबाय आरो दिनै बेखौनो 6थि बोसोरनि जोङो बे गोरोबथा सानखौ दिनै जों फालिदों बाक्सा जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव। आरो दिनैनि बे BTR गोरोबथा सान फालिनायजों लोगोसे जे BTR गोरोबथायाव जिखिनि मावफुंनो थाखाय आद्रा थानाय माखासे दफाफोर, बे दफाफोरखौ गोख्रैनो मावफुंनो थाखाय, गोख्रैनो जाफुंसार जाहोनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोननैसो हाबाफारि दिनै बे सान फालिनायनि गेजेरजों दिनै लादों आरो बेखौनो जों दिनै बहाय मावफुंनो थाखाय नुजाफैदों नैबे मुसलपुरनि पस्ट अफिस हेड अफिसाव, जे बाक्सा जिल्ला कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'रानिफ्राय नुजाफैनो हानाय जायफोर बिबानगिरि आरो माखासे मावथि आरो जोंनि मेलेमजिबि, फोरोंगिरि, गोबां जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनो, बिथांमोनजों जों दिनै जयै हादोरनि गाहाय मन्थ्रि, मानिजाथाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनिसिम जोङो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा पस्टकार्डनि गेजेरजों जोङो इमिडियेट इमप्लिमेन्टेसन, स्पिडि इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो पस्टकार्डनि गेजेरजों जों खावलायहरदों। खमैबो जोंनि गासै आसाम नाङैनो जोङो बे पस्टकार्डनि गेजेरजों मोनफ्रोमबो जिल्ला आरो दख'रा फरायसा आफादनिफ्राय बे खावलायनायखौ हरगोन। लोगोसे इमेलनि गेजेरजोंनो जों दिनैहाय मानाव गेदेर बिथां हादोरनि गाहाय मन्थ्रि, प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनिसिम जोङो इमेलनि गेजेरजोंबो दिनैहाय लाइजाम हरगोन आरो जाय लाइजामनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोंनि बे BTR गोरोबथानि जिखिनि आद्रा थानाय दफाफोर, बे दफाखौ मावफुंनो थाखाय जों खावलायहरगोन। दाथ' जों बेखौ बुंनांगोनानो जे जिखिनि BTR गोरोबथा, बे BTR गोरोबथायाव जायफोर दफाफोरखौ मावफुंनो हागोन, जायफोर दफाफोरा मावजाथाव, जायफोर दफाफोरखौ बे BTR गोरोबथायाव सोयोब्ला सरकारहा जेबो जेंना जाया आरो बेहाय जायफोर सुक्ति खालामग्रा बा गोरोबथा खालामग्रा जायफोर हानजा, बे हानजाफ्रा मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय गावसोरनि जिखिनि लुबैनाय, साननाय, मावनो माने जाफुंसारनायखौ लानानै जिखिनि दफाफोरखौ बेहाय थिसनदोंमोन, बे थिसननायफोरा एक्सुवेलि मावनो हायि मोनसे दफाफोर नङा। बेखौ मावनो हागोन होननानैसो दफाफोरखौ थिसननाय जादोंमोन। नाथाय जोङो थांनाय समफोराव नुबाय जे 5 बोसोर दिनैहाय BTR सरकार गोरोबथा खालामग्रा बिथांमोना BTR सरकारखौ दैदेनलांबाय। बे दैदेनलांनाय समाव नाथाय जेसेबांखिनि दफाफोरा मावफुंजानांगौमोन, बे दफाफोरखौ जों मावफुंजानाय नुवाखै। बेवहाय जोङो सरकारखौ थारैनो गोहैलो खालामदों होननानै जों बुंनांगोन। बिथांमोना खायसे बिथिङाव एरायना थानो नाजानायखौबो जों नुनो मोनदों। नाथाय बेखौ एरायना थानो थाखाय एक्सुवेलि बे सुक्तिखौ बानायनाय जायाखैमोन। सरकारा खोब एवार, बिथांमोना सांग्रां, बिथांमोना मोनथिगौ जे बे दफाफोरखौ सरकारा मावफुंनो हायो आरो बेखौ दफा जायफोर सुक्ति खालामग्रा जायफोर हानजा, बे हानजाफोरनि डिमान्डआ बेजों जाफुंसारगोन होननानै बिथांमोनाबो मोनथिगौ। नाथाय दिनै जों नुदों बिथांमोना बे दफाफोरखौ मावफुङैयाव गोरोबथा खालामग्रा हानजा बिथांमोननि गोसोआव मोनसे गोजोननाय गैयि जादों आरो बेनि गेजेरजों बर' हारिनि जिखिनि जौगानाय, बे ओनसोलनि जौगानाय, मोनफ्रोमबो हारिनि गेजेराव जिखिनि जाफुंसारनाय बा जौगानाय लाबोनो जोंनि नाजानाय, बे नाजानायाव जोंहा बहाय माने जाफुंसार जानो हायाखै। दा बेनिखायनो जों दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे सुक्तिखौ मावफुंबावनो थाखाय जों दिनै डिमान्ड होबावनो गोनां जादों। थारैनो बियो खुब साननो गोनां, मोनसे सुक्तिखौ खालामखांनायनि उनाव बेखौ बारे बारे नारसिनबाय थानांगौ बा बेखौ मावफुंनो थाखाय डिमान्ड होबाय थानांगौ, बे जानो नाङामोन। बेखौ सरकारा गाव गावनो अट'मेटिकेलि बा बेनि सायाव जिखिनि बिथांमोननि साननाय आरो नाजानाय, बेनि गेजेरजों बिथांमोना मावलांनो नाजानांगौमोन। नाथाय बेखौ मावैयाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खेबसेबाव प्राइम मिनिस्टारनिसिम जोङो दाबि दैखांबावनो गोनां जादों, जोङो भारत सरकारनिसिम दाबि दैखांबावनो गोनां जादों, आसाम सरकारनिसिम दाबि दैखांबावनो गोनां जादों। दा बे थारैनो दुखुनांथाव होननानै जों बुंनांगोन। जों थेवबो आसाबादि जे BTR गोरोबथायाव जिखिनि दफाफोरा माखासे मावफुंजाबाय आरो जायफोर मावफुंजायाखै, बे थाबैनो मावफुंजागोन आरो जोंनि जिखिनि हानजाफोरा बे BTR गोरोबथाखौ खालामदोंमोन, बिथांमोननि गोसोखौ गोजोन होनो गोनां जों सानो।